Praise the Lord. Hallelujah. Ang besok jeni goथां फाइसरखौ हामबायदों बिदिनि गोथार सान बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो आङो जासिबाय बे समाव दिनैनि बे गोथार सानजों लोगोसे फोरबोनि बोसोनखौ जोङो बबे बिसोर जोंनि थाखाय गोनांसिन बेखौ जोङो इसोरखौ हामबायनायनि बिसय फोरबोनि मुंखौ बाख्नायनायजों लोगोसे बे समाव नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिबाय दा बे बेलासिनि गोजोननाय जासिनायजों लोगोसे फोरबोनि जिसुनि गाहाम बाथ्रा जों बे समाव रायज्लायगोन आरो इसोरनि बायख्य दिनै जोंखौ मा बुंदों बेफोरखौ जों एसे नायगोन दा एक नम्बरावनो जोङो नायनि गाहाम लुकासनि 12 बिनि 4निफ्राय जों 6सिम नायनि मानसिफ्रा गिलु बालु बे संसाराव दिनै गिथाव बाथाव समस्या बेमार आजारफोरनि थाखाय जोबोद गिख्रंना दङ दा बेखायनो जों बबेखौ गिसोनांगौ बेफोरनि सोमोन्दै आङो फोरबोनि बोसोनखौ नोंथांमोननिसिम बे समाव आङो बुंनो सानदों बेखौ आङो एसे फरायगोन ओमफ्राय बिनिफ्राय फंनैसो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंगोन जायफ्रा बे आं इउटिउब चेनेलखौ नायगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय लाइकफोर खालामब्लानो जाबाय दा आङो फरायनि बेयाव बेबायदि बुंदों जों बबेखौ गिसोनांगौ सोरखौ मानि सोनांगौ बेफोरनि सोमोन्दै बे समाव जों नायनि बेयाव बुंदों आंनि बिसिगिफोर आं नोंसोरखौ होनो जायहा देहाखौ सिथारनानै उनाव मुंबो खालामसिननो हाया बिसोरखौ नोंसोरो दागि होननानै जिसुआ बुंबाय अब्ला जोंनि गिसोनांगौआ बबेया आरो बुंबाय नोंसोरो सोरखौ गिनांगोन आं नोंसोरनो दिन्थिगोन सिथारनायनि उनाव नोरखोआव गारहरनो हानाय इसोरखौनो गि बेबायदि जोंनि बाइबेलाव जिसुआ बुंदों बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि मोदोम आरो जोंनि सायावबो बियो पावारफुल बे बोलोग्रा बेखायनो जायहा बिनि बोसोनखौ मानिगोन फोथायगोन बिसोर साफ्रोमबो बे संसारनि बेमार आजार निदान समस्याफोरनिफ्राय बिसोर रैखा मोनगोन जोंनि साफ्रोमनिबो जिबनाव दिनै बियो जोंनो गोथांखौ होनो थाखाय जोंखौ बासायनो थाखाय बियो जेब्लायबो प्रस्टुत दङ बेखायनो जायफ्रा बे गिलु बालु निदाननिफ्राय रैखा मोननो हास्थायदों बे गिलु बालु बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो हास्थायदों बे गिख्रंथाव मुगानिफ्राय जायफ्रा रैखा मोननो हास्थायदों नोंथांमोना फोरबो जिसुनि मुंखौ फोरबो जिसुनि मुङै प्रार्थना खालामनानै जाबाय आरो सोरखौ गिनो नांगौ बेफोरखौ नोंथांमोना जिउआवहाय बुजिनो नाजादो मानोना गासैनिख्रुइबो गोनांसिन बिसय बे जाबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै जायफ्रा आर'ज खालामगोन नोंथांमोना बे गिलु बालु खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन दा बेखायनो जोंनि जि शास्त्रआव जे बुंनाय दं जे गासैनिख्रुइबो गिदिरसिनांगौआ मानिसिनांगौआ जाबाय इसोर जाय इसोरा नोंखौ आरो आंखौ दादों बे इसोरखौ जों मानिब्लासो जों बे गिलु बालु मुगानिफ्राय रैखा मोनगोन आरो फोथायनायजों सोमोनांथाव इसोरनि गेदेर सोखानाय अननाय गोथार जिउनि दैदेननायजों जोङो बे गिलु बालु मुगानिफ्राय रैखा मोनगोन दा बेखायनो बे गिथाव बाथाव मुगायाव जोङो दिनै जों बासायजानांगौब्ला जोङो जोंनि गोसो गोरबोजों जाय इसोरा जोंखौ बासायनो हागौ आंखौ हथात नोंथांमोनखौ बासायनो हागौ बेखौ नोंथांमोना फोथायनायजों नोंथांमोना बिनि भरसा खालामोब्ला जेसेखि आनजाद निदान खैफोदा नोंथांनियाव फैया मानो नोंथाङा रैखा मोनगोन नोंथाङा एक नम्बराव प्रार्थना खालामनांगोन आरो इसोरनि बोसोना जे बाइबेलनि बाथ्राया जोंनि जिबनावहाय गेदेर मोनसे गोजोननाय लाबोयो आरो सुख'जानाय सोखाजानायखौ लाबोयो बेखौ नोंथाङा बुजिनो नाजादो मानोना जोबनाय बोथोरा दिनै गासैनिबो थाखाय फैगौ आरो बे गिथाव बाथाव मुगानिफ्राय नोंथाङा रैखा मोनोब्ला नोंथाङा दिनै बबेखौ गिनांसिगोन बबेखौ गिसोनांगौ बबेखौ सोरखौ मानिसोनांगौ बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि फिसा हौवा बे संसाराव फैबाय जायहा बेखौ फोथायगोन बिसोरो माब्लाबाबो आद्रि जानाय नङा होननानै जोंनि जिसुआ शास्त्रआव बुंनाय दङ गाहाम जहननि 3:16 जों नुनो मोनो बेयाव बेबायदि बुंदों इसोरा बे संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारिजानि फिसा हौवाखौ बे संसारखौ नुबाय बेखौ जाया फोथायगोन बियो माब्लाबाबो आद्रि जानाय नङा नाथाय नस्थ' जानो गोनांनिफ्राय बियो रैखा मोनगोन दिनै बे जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुंबाय संसारखौ बियो आद्रि खालामनो फैयाखै नस्थ' खालामनो फैयाखै नाथाय बासायनोसो बियो फैदों बेखायनो दिनै बे शास्त्रआवबो दिनै आरोबाव जों जिखौ जों सिगां फरायबाय बेखौ जों गोसोआव लानि जे बयनिख्रुइबो जों गिसोनांगौआ मानिसोनांगौआ गोथां इसोरखौ जों मानिसोनांगौ अब्ला नोंनि जिउ आरो नोङो रैखा मोनगोन नोंनि पापफ्राबो
नागारजागोन दा इसोरा बे संसाराव दिनै जोंनि पापफोरनि थाखायनो बे गिलु बालु मुगाफोरखौ लाबोनानै जोंखौ गोसो सोलायनायनि थाखाय बेबायदि मोनसे दिनफोरखौ लाबोबाय नाथाय दिनै जोङो मानसिखौ गियालासेनो सैतान आरो मोदायफोरखौ गियालासेनो सबसे गासैनिफ्राय इसोरखौ जोङो मानिसोनांगौ गिसोनांगौ अब्ला नोंथाङा जेब्ला गोसो सोलायगोन फोरबोखौ फोथायगोन गावनि थाखाय प्रार्थना खालामगोन गुबुनफोरनि थाखाय आरज खालामग्रा जागोन अब्ला प्रभु जिसु ख्रिस्टनि अननाया बिनि गेदेर रैखाथिया बिनि सोखाजानाया बिनि अननाया नोंनि जिबनाव आरो नोंनि न'खराव फैगोन मानोना बे मुगानिफ्राय बे गिलु बालु महामारिनिफ्राय जोंखौ रैखा खालामनो थाखाय रावबो बे संसाराव गैया कुनु भेक्सिन कुनु मेडिसिन कुनु मुलिफ्रा बे भेक्सिनफोरजों बेमारफोरनिफ्राय रैखा खालामो जोंखौ रावबो हाया एकमात्र प्रभुनि बोसोनाल' जोंखौ बिनि अननायाल' जोंखौ बे सोखानाया जोंखौ रैखा खालामनो हागौ बेखायनो नोंथांमोननि थाखाय दिनै आं सर्ट मेसेज बे इउटुब चेनेलनि दारै नोंथांमोननो आङो एसे शेयार खालामनो सानबाय जे जों सोरखौ गिसोनांगौ जोंनि जिबनाव गासैबो जोंनि मोदोम आरो जिउनि सायाव कमप्लिट दायथ'आ जिसुनाव दङ बियो बुंबाय माथायाव जोङो नायबा नुनो मोनो माथायनि 28निफ्राय 20सिम बुंनाय दं सोरगो आरो बुहुमनि गासैबो एखथियारा आंनो होजाबाय होनदों बेखायनो गासै नोंसोर थांदो गासै बुहुमाव थांनानै आंनि गाहाम बाथ्राखौ फोसावदो जायफ्रा फोथायनानै बाप्तिस्मा होजागोन बिसोरो बासायजागोन आरो बिसोरखौ आंनि सेलाफोर खालामदो होननानै जिसु ख्रिस्ट'नि जोंखौ बुंबाय जोङो जिखौ जिसुनि बोसोनफ्रा जोंखौ शिक्षा होबाय जों बेखौ गुबुनफोरनो शिक्षा होनानै गुबुनफ्राबो फोथायनो हानाय बायदि दिनै बे गिलु बालु मुगाया मानसिफ्रा गिख्रंनाय बारहुंखानिफ्राय बांग्रिनिफ्राय महामारिनिफ्राय रैखा मोननांगौब्ला एकमात्र प्रभु जिसु ख्रिस्ट'नियाव जों जायफ्रा भरसा खालामगोन नोंथाङा रैखा मोनगोन प्रेज द लर्ड हालेलुया दिनै इसोरनि बोसोना जोंखौ बुंबाय नोंसोर दागि जोंखौ बुंबाय दागि जों सोरखौ गिनांगौ जिसु ख्रिस्ट'आ जे मोदोमखौबो आरो जिउखौबो नोरखौ गारनो हानाय अथरिटि बेहा दङ नाथाय बे बेमार आजारफ्रा सैतानफ्रा बै मोदायफ्रा मानसिखौ सिथारगोन बिसोरो जिउआव जेबो बिसोर अधिकार गैया नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गासै मोदायफोरनिबो गासै सैतानफोरनिबो बिसोरनिख्रुइबो बे बोलोग्रासिन इसोर बे गोथां इसोर बेनिखायनो बे गोथां इसोरखौ नागारनानै जोङो गुबुन गोथै इसोरफोरखौ बा देव देबथाफोरनि सायाव जों भरसा खालामालाबा मानसिनियाव भरसा खालामालाबा जाय इसोरा जोंखौ बासायनो हागौ जाय इसोरा नोंखौ रैखा खालामनांगौ बे इसोरखौ नोंथांनि नाजावनायनि सम फोथायनायनि सम बिनियाव प्रार्थना खालामनायनि सम अब्लानो नोंनि जिउआ गासैबो रैखा मोनगोन नोंनि न'खराव गोजोननायखौ लाबोनो दिनै प्रभु जिसुआ थामथिम दङ नोंखौ बासायनो दिनै प्रभुआ जेब्लाबो नोंनि खाथियाव गसंना दङ नोंनि गोसोखौ दिनै दर सोगासिनो दं बाइबेलाव बुंनाय दङ प्रकाशित बाक्यनि 3:20 बुंनाय दं नाय आं दर सनानै नेगासिनो दं आं दर सोगासिनो दं सोरबा खेवनानै होयोब्ला आं बिनो हाबगोन आरो आंबो बिजों जाफागोन आरो बिबो आंजों थाफागोन होननानै इसोरा बेबायदि बाथ्रा बुङो दा बेखायनो बे जोबथा समाव इसोरजों दैदेनजायाब्ला प्रभु जिसुजों दैदेनजायाब्ला जोंनि जिबनफ्रा जोबोद गिनांगौ जासिगोन अनजाग्राफोर बेखायनो जोङो बांसिन हानायमानि फोथायनायजों बाइबेलनि बाथ्राफोरखौ मानिनायजों गावजों गाव अनलायनायनि बाथ्रा रायलायनायजों गुबुनफोरखौ सहाय होनायजों फोथायनायजों प्रार्थना खालामनायजों जों जिउ खानि अब्ला जोंहा जेखौबो गिनांगौ जानाय नङा अनजाग्राफोर बे गिथाव बाथाव मुगानिफ्राय नों माबोरै रैखा मोननो हागोन एकमात्र जिसुखौ फोथायनायजों दै दा जोङो जिखौ फरायदों सिगां जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बे गोथां इसोर बियो गोथैफोरनि इसोर नङा होननानै बुंदों आरो सयाव बुंनाय दं जे माबा गरसखाफोरानो फैसा गरदैजों बायजायोब्ला अब्ला जों बेफोरनिफ्राय गोसासिन नङा खोमा जोंनि खर'नि खानाय दोंफ्रोमबो बिहा हिसाब दं होननानै सातफोरना बुंनाय दं नोंथाङा जिसुखौ फोथायोब्ला इसोरखौ फोथायोब्ला नोंनि गासै जिउनि दायथ'खौ नोंनि थांनानै थानायनि दायथ'खौ बरगुआ गावनो लागोन नोङो थैनांगौनिफ्राय नोंखौ बासायनो बिहा आरो नोंनि जिबनखौ रैखा खालामनो बिहा अथरिटि दङ बेखायनो अनजाग्राफोर जों बांसिन जाय इसोरा नोंखौ आरो आंखौ बासायनो थाखाय बे संसाराव फैबाय जों बेखौ फोथायनि जों नाजावनि जों बिनि बोसोनखौ बायदि थाबायनि अब्ला जोङो गोथां जिबनखौ मोननो हागोन जों अनन्त शान्तिखौ जों जिबनाव जों मोननो हागोन बे गिलु बालु मुगानिफ्राय रैखा मोननो थाखाय जों प्रार्थना खालामनांगोन
अब्ला नोंनि आरो नोंनि जिउआ रैखा मोनगोन थुनजानायनि 12 बालाबनि 36 बुंदों नोंसोर जिसु ख्रीष्टखौ फोथाय बिखौ नाजाव होनदों अब्ला नों आरो नोंनि न'खराबो बोखांजागोन होनना बुंदों नोंसोर जिसु ख्रीष्टखौ फोथाय बिखौ नाजाव अब्ला नों आरो नोंनि न'खरा रैखा मोनगोन बासायजागोन होनना बुंदों दा बेनिखायनो जोङो जिसु ख्रीष्टखौ फोथायब्ला बिखौ नाजावब्ला गिलु बालु निदाननिफ्राय गिथाव बाथाव खैफोदनिफ्राय जोङो रैखा मोनगोन महामारिनिफ्रायबो जों रैखा मोनगोन जोंहा जेबो गिनांगौ जानाय नङा बेखायनो एकमात्र जों जिसु ख्रीष्टखौ फोथायनायजों बिनियाव भरसा खालामनानै थानायजों जोंनि गासै थांखिफ्रा जोंनि व्यक्तिगत जिबनाव बिहि बिसायफोरनि जिबनाव फिसा फिसौफोरनि जिबनावबो जोबनो गैयै मोनसे गोजोननाया फैगोन दा बेखायनो बे बेलासि समनि गोजोननाय हामबायनायजों लोगोसे प्रभु जिसु ख्रीष्टनि जे बासायनायनि सोमोन्दै जोङो रायलायबाय दा बे इउटुब चेनेलनि दारै आं बे फंनैसो प्रभुनि गाहाम बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे बे बोथोरा माबायदि बोथोर जों गाव गावनि गोसोफ्रा बिजिरनि जों नायनि जों गाव गावनि गोसोखौ इसोरनो गथायनि जों फोथायनानै जेब्लाबो प्रार्थना खालामनानै थानि अब्ला बियो जोंखौ रैखा खालामगोन आरो नोंखौबो रैखा खालामगोन आंखौ जों बयखौबो रैखा खालामगोन जों बयबो गोथाङै थानानै इसोरखौ खुलुमब्ला बिखौ मानिब्ला बिखौ फोथायब्ला जों थैनानै थांनांब्लाबो जों सोरगोआव इसोरजों हाजार हाजार बोसोर जों सोरगोआव जायगा मोनहैगोन थैनायनि उनाव जोंहा मोनसे जायगा दं बे जाबाय सोरगो रायजो बे सोरगो रायजोआव थांनायनि मोनसे राहा जाबाय एकमात्र जिसु ख्रीष्टल' बेनि लामाया बे बुंबाय आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो बिफानि सोरगो रायजोआव सहैनो हाया होननानै जिसुआ बुंबाय गासैबो गोजोननाया जिउनि गोजोननाया जिसुनो दङ जिउनि सोखाजानाय जिसुनो दं मोदोमनि सोखाजानायाबो जिसुनो दङ आरो गासैबो जिसुजों मोनसेबो जाथावै गैया जायफ्रा बेखौ फोथायगोन गासैबो जाजोबगोन बेखायनो बे बाथ्राजों लोगोसे आङो बे गाहाम लुकासनि 12 सारिनिफ्राय 6सिम 7सिम जि फरायनायजों लोगोसे दिनैनि इउटुब चेनेलजों लोगोसे बे फंनैसो प्रभुनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनानै आङो आंनि बुंनायखौ दोनबाय इसोरा नोंथांमोन बयजोंबो थानानै आशीर्बाद खालामनो जि गोजोन होसो बयनिसिमबो प्रेज द लर्ड हालेलुया